Pas. Terima kasih. আর নেক্সট 200 মিটার খারাই যাব লাগবে নি 200 মিটার খারাই আইজুফনি 200 মিটার খারাই মুচরুন দুইশো বাগানের थाखाय मानव गथ'फोरनि दिनाव सानसिम साबायखर बावनाय थाबाय सोरबाफोर बादायारि बिथांमोना दै गांदोंब्ला नैबे जोंनि काउन्टाराव फैनानै दै लोंनो हागौ Pass. The second, third. Makasih tahu. Hinjau pun ini 200 meter karena. Izung makasih kel jabat dong share jalan ikut pergi. Order belum jam barang jabat dong. Ayo jam. Ini hinjau perni karena. 200 meter karena. Pas. Terima kasih. Pas kalbeng ya. Karkar, Anjali, Kadar kesudah Karkar. Makasih jabai. Aru bakatam tunggu. Langsung jawab Karkar. Two rounds completed. हिन्जावसाफोरनि गोजौ थाखोनि 80 मिटार खारनायाव प्रमिला बर' फार्स्ट सेकेन्डआव अनजालि दैमारि अनजालिया जाथ'वाखै अनजालिया फेल जाबाय मनिला सेकेन्ड एन्ड साम्पाइ थार्ड 80 मिटार खारनाय गोजौ थाखोनि हिन्जावसाफोरनि बे जानानै थांबाय बाहागो लानायनि थाखाय साबायखर थाबाय गोजोन्थों Eda hosong kami ni sekolah para music share gelar nagar dong. Terasin tasai baik. फावसायनानै जिरायफिननाङा दे फावसायनानै जिरायफिनोब्ला गोरोन्थि जागोन बैसागु मेथाइल' दाम मोसा गेले बरिया अडियेन्स नोंथांमोना एसे साइलेन्ट थानांगौ जाहाथे गोजाननिफ्रायबो नुहुरो मान गोनां अडियेन्स नोंथांमोना एसे साइडआव था प्रमिला फेल जाबाय Second round ya. धोरोम बर' आरो बिदोम बर' बिथांमोनखौ बारहोनांगौ बेराफारसेखै जोंहा माइनावफ्रा आइजोफ्रा 200 मिटार खारनो फैबाय
बेनिखायनो दैदेनगिरि बिथांमोना जमा जायालाबासिनो दैदेननो थाखाय खावलायनाय जाबाय दैदेनगिरि नोंथांमोन 100 मिटार खारनाय आइजोफोरनि रत्नेश्वर बर' जाय जाय बिथांमोना दासिमबो सफैनो हायाखै जाहाथे थाबैनो फैनानै बादायलायनायाव बाहागो लाफैयो गले खावलायनाय थाबाय मासेयाबो बानो हाया थाबायनायफोराथ' बुंस' हाया बेलिंफोराबो हास्लाबावा सोहोरनि जाखोना गामिनि थाय हमबो मोनथिया फाग्लिनिलाय उदै गावदां एक्ट्रिस खालाय हाबा सुबिदा मोनबोला लागारगोना Burung.